बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ मिज'रामाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। मैया मिज'रामनि सुवांपैलनआव गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जालाङो। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव सासे 14 बोसोर बैसोनि हिन्जावसाजों लोगोसे सानै सुबुङा खामनानै सेवहांगार जाजोबो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे अर खामनाय जाथाया फार्म हाउसआव जायो। बे अर खामनायाव गासै फार्म हाउसआ खामनानै सेवहांगार जाजोबो। बे जाथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरखौ 52 बोसोर बैसोनि बानलाल माविया, बिथांनि 14 बोसोर बैसोनि फिसाजो जरिन मावि आरो फार्म हाउसनि बिगोमा 51 बोसोर बैसोनि लालमुवान किमा होनना सिनायथिनाय जादों। बे गिख्रंथाव अर खामनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जाथ'वाखैब्लाबो बिनि सायाव पुलिसआ नायबिजिरगासिनो। अर खोमोरग्रा बिफाना खौरां मोननायनि उनाव जाथायसालियाव फैनानै अरखौ खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो फेलें जायो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय पाथरघाटआव थानाय दै फुंखा बिफाननि 5 बिगा हाखौ फालांगिरि चन्दन पाल मुंनि सासे सुबुङा एम.एस. जगदीश्वर मुंनि फालांगियारि फसंथाननि साइनबर्ड गायसनना दोनहैनानै बे सरखारि हाखौ दखल खालामनो नाजादोंमोन। बे सरखारि हाखौ दखल खालामनो नाजानायनि हेंथायै BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि गोख्रों एक्सन। बे हा दखल खालामनो नाजानाय खौरांखौ मोननानै रन्जित बसुमतारी बिथाङा जायगायाव नुजाहैदों। हा दखल खालामनो नाजाग्रा फालांगिरि चन्दन पालनि हेंथायै केस थिसननो सार्केल अफिसार आरो दै फुंखा बिफाननि इन्जिनियारखौ मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया बिथोन होबाय। बुंथिनो गोनांदि सिगाङाव बे हायाव आर्मि केम्प महरै थाबोनानै नागारनायनि उनाव चन्दन पालआ सोलिफु दाननि 2 खालारनिफ्राय बे सरखारि हायाव अन्थाइ बाला इथा गारफैनानै सरखारि हाखौ दखल खालामनो नाजादों। दिनै इउक्रेन रासियानि गेजेराव गोजोन सावरायनाया सोलिबाय थानाय समावनो एयार स्ट्राइकजों रासियानि सान्थ्रिया इउक्रेनाव फिन दावहानि इसारा होयो। बिनि उनाव इउक्रेननि हादरगिरि जेलेन्स्किया रासियानि सान्थ्रिफोरखौ सारेन्डार खालामनो खावलायो। जोङो नोंसोरखौ सनमान होनानै बेबहार खालामगोन होनना बिबुंथि लाखियो इउक्रेननि हादरगिरिया। दिनै फिन खेबसेबाव इउक्रेन रासियानि गेजेराव गोजोन सावरायनाया जागासिनो। गोजोन सावरायनाय सानावनो फिन रासियानि सान्थ्रिया इउक्रेननि किपआव एयार स्ट्राइकजों गाग्लोबो। रासियानि सान्थ्रिनि एयार स्ट्राइकनि उनाव रासियानि सान्थ्रिफोरखौ सारेन्डार खालामनो खावलायो हादरगिरि जेलेन्स्किया। मैया PTCA बर'मायाव खौरांगिरि मेल खुंनानै माखासे गोनां बाथ्रा बुंथियो। प्रमद बर'आ बुंनाय BTR मुङानो बिराद गेदेरथार, बियो जेबो नङा। सरकारा रन्जन दैमारिखौ हगारनो गोसो गैया। जेब्ला गुवाहाटीआव बमा बेरफ्रुदोंमोन बे समाव आसामा बुंदोंमोन बे जाथायजों जायफोर लोब्बा दङ बिसोरखौ जोङो साजा होनाय जागोन होनना। जायनि जुनै रन्जन दैमारिखौ 1 दान बेल मोनखांनायनि उनाव बिथांखौ लानानै थांफिनदों। BTR गोरोबथानि दफाफोरखौ नायदों। बे दफायाव फंसेबो NDPफोरनि दाय आरो खमा मोननायनि बाथ्रा गैया। नन हाइनास लिरदों बेवहाय। हाइनास केसआव बुंदों आसाम स्टेटनि एक्सिस्टिं पलिसि मथे बिसार खालामना नायनाय जागोनसो बुंदों। आसाम स्टेटनि एक्सिस्टिं पलिसिजों नायनानै हगारनाय जागोन होननानै लिरनाय गैया। होमब्ला रन्जन दैमारिया माबोरै गनांगौ? बियो गवा होनना PTCA बुंथियो। BTRनि गाहाय प्रमद बर'आ खेला गेलेगिरि बर'नि फिसा सानमा ब्रह्मनिसिम गाहाम हामलायथि बावहरदों। क'क्राझार जिल्लानि बर'नि फिसा सानमा ब्रह्मआ थांनाय दानाव मस्क' वार्ल्ड चेम्पियनशिपआव रुफानि मेडेल देरहानो हानानै भारतजों लोगोसे बर' माहारिखौ गोग्गा होनायनि उनाव फैगौ एप्रिल दानाव आमेरिकायाव खुंजानो गोनां वर्ल्ड वार्ल्ड चेम्पियनशिपनि थाखाय भारतनि हानजायाव सायख'जानायखौ BTRनि गाहाय प्रमद बर'आ गाहाम हामलायथि बावहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।